जोंना ट्रेना दासो सफैबाय बेसेबांबा गोबाव नेनांबाय ने ट्रेनखौ दासो सफैबाय वेलकम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय बे समावहाय जोङो नोंथांमोना थाम्बनेल आरो लोगोसे टाइटेलाव लायनानै मोनथिखाबाय आङो भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामगोन मैया जोङो फैदों गुवाहाटीनिफ्राय नोंथांमोना मिथिखाबाय जोङो बबेयाव थांनो नागिरदों आगरतलासिम जोङो दावबायहैनो नागिरदों जोङो दायो नै ट्रिपुरा स्टेशनावहाय दङ ट्रेना दासिम दसे उनावनो ट्रेना जोंहा खारसिगोन स' लोगोफोर आङो इउटुबाव बे जार्निखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन जायगाफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो लागोन स' नोंथांमोना नायलांबाय जोङो नै त्रिपुरायाव दंफैयो जोङो 23 जन 24 जनसो जोङो फैदों मानो होनना बुङोब्ला जों जायगा नायनो बेरायनो फैदों जों बहुत एक्साइटेड जोङो दिन फार्स्ट टाइम नैबे जों त्रिपुरायाव फैदों आरो मुरा बे स्टेशनावहाय दङमोन जोङो बेनिफ्राय थांबाय जों दायो बेनिफ्राय मथा मथि 30 किल'मिटारसो दङ आगरतला मोनहैनो थाखाय आगरतलायावनो ओंखारगोन स' लोगोफोर नै जों दायो आगरतला रेल स्टेशनावहाय सफैबाय बेनो जाबाय आगरतला रेलवे स्टेशना नै नायना ला लोगोफोर चलो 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 आगरतलानि रेलवे स्टेशनखौ बोरै नांखो मोजां नांदों ना बहा थांगोन त्रिपुरा नै नायदो बिथिंहाय जोंना फंबाय दङ ने फंबाया मा जाजोबखोब्रा मा जाखो ओंखाम उखैजोब्बाय नामा ओंखाम उखैजोब्बाय ओंखाम उखैजोब्बायनो फंबायासो आं जोंनाबो जोबोर उखैबायलै अबस्था गैथारलासो जाजोब्बाय उदैयाव जेबोआनो गैया मौका मिलता है वो वहाँ पे सब कुछ लिखा हुआ है अब तो अभी तो बड़ों का बाथुइज्म हो गया ना एक्चुअली हमारा ओरिजिनली हम एनिमिज्म से बिलोंग्स करते हैं आदत्तवादी इन इंडिया आदत्तवादी जो एक्चुअली हिंदू में ब्रह्मा विष्णु एंड महेश्वरा ये इज्म को एक साथ करके उन लोग हिंदुइज्म रिप्रेजेंट किया है वहाँ पे एस्टेब्लिश किया है उससे पहले तो अलग सा इज्म था जैसे कि ब्रह्मा का उपासक विष्णु का उपासक के साथ ब्रह्मा का उपासक या
हमारे साथ सब मिलता जुलता नहीं है, एक दूसरे को देखने के बाद फाइट लगता है या और सबसे पावरफुल है शिवा मीन्स माहेश्वरा। और इंडियन फिलोसफी में ऐसा भी कहा जाता है कि जो देवादी देव एंड फिलोसफी सप्तम शिवम एंड सुंदरम सब वहां से फॉलो करके महाराजा के नाम को संबोधित करके जो भारत साम्राज्य के जो साम्राज्य के जो मालिक मुगल सम्राट वो भी त्रिपुरा के राजा को इतना सम्मान देता है जो श्री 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 पंचश्री युक्त महाराजा के नाम से संबोधित करते हैं। ऐसे रॉयल आर्मी के तौर से पहले त्रिपुरा की महाराजा के समय में वो लोग आया है। रॉयल आर्मी में राजा महाराजा के समय कम्युनिकेशन के लिए जो यहाँ के राजा वहाँ जाने के समय लेकिन ये साइंस मैंने नहीं बना, ये फिजिक्स या लाइफ हर के हम लोग
भिडिअ फट' खेबनायनि एलाउड गैया बाहेरनिफ्रायनो भिडिअ खालामबासो Tripura Mizoramनिफ्राय जोङो ओंखारबोबाय दायो नै जोङो थांनायनि लामायाव साना हाबबायबो नै गाबोन लोगो हमलायनोसै गाबोन नेक्स्ट डेआव जोङो बेरायबावगोन दिनै फार्स्ट डेआव जिखिनि हायो जोङो बेरायबाय नोंथांमोननोबो दिन्थिबाय स' बे त्रिपुरा मिज'रामावहाय एलाउड गैया भिडिअ खालामनो थाखाय केमेरा लांनो मोना बेयाव जेबो सिङाव आङो हानायखिनिखौ नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय आरो गाबोन लोगो हमलायनोसै